नैबे जायगायाव नुखाबायना मानगोनां रायजो राजाफोर दिनैहाय नैबावहाय माबा बल खेलानि थाखाय माबा पेन्डेल खागासिनो दङ। बल खेलाया गाबोननिफ्राय जागोन, बेनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैनाय जाहैबाय, जाहाथे नोंथांमोनाबो नायफैनो हायो। नैबे जायगायावनो जागासिनो दङ। गामाखालि बोसोराव जालांनाय बायदि देग्लायबो जागोन। दखान होनो थाखाय नैबाव हनै न' खालामगासिनो दङ। दखाननि लामाया नायनानै लाखादो, आं लामाखौ देखायहरगासिनो दङ। मानगोनां रायजो राजाफोर सोरबा सोरबा नायफैनो गोसोबा बल खेलाखौ नायफैनो हागोन। आं सिङावबो देखायगोन जायगाफोरखौ। जायगाया जाहैबाय नैबे बेंटलनिफ्राय फैनाय लामा, ओमफ्राय नैबे बङाइजों थांबाय, बङाइनिफ्रायबो फैनो हायो। ओमफ्राय नैबे खनायावनो गामाखालि बोसोरावबो बेबायदिनो जाबाय थाखायो। नोंथांमोनाबो मिथिखागौ बा नायफैखांबाय जानो हागौ सोरबा सोरबा। थेवब्लाबो दिनैहाय आरो देखायहरबावबाय, जाहाथे नोंथांमोनाबो बल खेलाखौ नायनो थाखाय फैनो हायो। गाबोननिफ्राय जागोन। गेटआ नैबाव खालामनाय जागोन। नै थांनाय बोसोरावबो बेबायदिनो गेट खालामदोंमोन नैबावनो। नैबे पेन्डेल खागासिनो दङ रायजो राजाफोर, नायलांनो हागोन। नै एक्टर एक्ट्रिसफ्रा सोर सोर फैगोन आं दा देखायगासिनो दङ माबायाव, नायबानो जाबाय। एक्ट्रिसआ बिसोरनो फैनाय जाहैगोन। नैबे जायगायावनो खामानिया सोलिगासिनो दङ। गाबोननिफ्राय जासिगोन फुटबल खेला। नुखाबायना लोगोफोर, सोरबा सोरबा फैनो गोसोब्ला नायफैनो इन्टारेस्ट दंबा फुटबल खेलाखौ नैबे जायगायावनो फैनानै नायफैनो हागोन। गाबोननि थाखाय गाबोननिफ्राय स्टार्ट खालामगोन फुटबल खेलाया। दा नैबे पेन्डेलखौ खागासिनो दङ। गाबोननि दिनाव टिकेट लानाय जागोन दां, आंबो मोजाङै मिथिया। टिकेट जागोन, गेजेरावहाय टिकेटखौ लानाय जानाय नङा दां। बैयाव हनै मानसिफोर फैनानै जिरायनो थाखाय पेन्डेल खालामगासिनो दङ। बोनानै देखायदों आं, नायबानो जाबाय। बुलायनाय नुखाबायना। दा जेखिजाया मानगोनां रायजो राजाफोर, आं बे जायगायाव फैनानै नोंथांमोननो देखायहरनाय जाहैबाय। नोंथांमोना सोरबा सोरबा नायफैनो गोसो दंबा नायफैनो हासिगोन। गाबोननिफ्राय जागोन खेलाया। अन्थाइबारि जायगा बियो, बोसोरफ्रामबो जाबाय थाखायो। जोंहा सिगांनि दावहारु NDFB-नि मानगोनां जाब्रांनि थाखाय खेला होगोन बेवहाय, जाब्रांनि नामाव। दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायहरबाय, जाहाथे नोंथांमोना फैनानै लेंहर लेंहर नायफैयो। जायगा नुखाबाय दा लोगोफोर, नैबे जायगायाव फैनानै नायफैनो हागोन। गासिबो सोरगिदिं पेन्डेल होगासिनो दङ। एक्टर एक्ट्रिसफोर फैगोन। आं देखायना होगासिनो दङ एक्टर एक्ट्रिसफोरखौ सोर सोर फैयो, जाहाथे नोंथांमोनाबो लोब लोब बाहागो लानानै जाहाथे बे फुटबल टुर्नामेन्ट खेलाखौ मोजाङै जाफुंहोफैयो, बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायहरबाय। गाबोननिफ्राय दा दे एक्टर एक्ट्रिसफ्रा सोर फैगोन गान खनग्राफ्रा? हा बेनो जोबखाना? दे दे औ नैबाव खालामगासिनो दङ। बल खुन्थिया माबा जालि होगासिनो दङ नैबावहाय। नैबेलायनै गाबोननिफ्राय जागायसिगोन बल खेलाया। अन्थाइबारि गामियाव दै मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन, सोरबा सोरबा फैनो गोसो दंबा फुटबल बादायलायनाय खेलाखौ नायनो इन्टारेस्ट दङबा বন্ধুবিলাক ভাল মতন বানিবি হা, হাওয়া দিয়া উড়াব নালাগে। এটাই তো फुटबल टुर्नामेन्ट खेलानि थाखाय पेन्डेल लुगासिनो दं मानगोनां रायजो राजाफोर। नोंथांमोनाबो नायफैनो गोसो दंबा गाबोननिफ्राय नायफैनो हासिगोन। गामाखालि जानाय बायदिनो देग्लायबो बेबायदिनो खालामसिगोन।
माने बे बल खेलाया जाहैगोन जोंहा मानगोनां सिगांनि हिन्दी दावहारु बिथाङा मुंख्लं जानानै थांबाय। दा बिनि नामावनो बे फुटबल टुर्नामेन्ट खेलाखौ होनाय जागोन होननानै कमिटिनिफ्राय मिथिहोदों। दा बिथांमोना जाय बिथांमोन फुटबल गेलेग्रा बिथांमोना फैनानै गेलेफैनो हागोन बेवहाय आरामनो। नैबे फिल्डआबो गासैबो पेन्डेल खालामजोब्बाय। नै बेवहाय एसे टिकेटनि जागोन, गाबोननि समाव टिकेटनि जागोन। दा गेजेर ससेयाव टिकेट लानाय जानाय नङा होननानै बुंदों। माने फार्स्ट टाइमाव टिकेट जागोन, ओमफ्राय जोबथारनायाव फाइनालाव टिकेट खालामनाय जागोन बेखौ मिथिहोदों आरोखि। दा आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सिगोन। मानगोनां रायजो राजाफोर आरो जायहा फुटबलखौ गेलेनो इन्टारेस्ट दङ, ओमफ्राय जाय फुटबल खेलाखौ नायनो गोसो दङ नायफैनो हासिगोन। दा आङो दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। बयनिसिमबो गोजोन्थों।